हेलो लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जानांगौ बिथां सुखबीर खारजेआ सोर। स' लोगोफोर, बिथाङानो जाहैबाय बर' सावथुन मुलुगनि एक्सपार्ट एक्शन स्टार, सासे गोख्रों फावखुंगुर। बिथांनि गोबां सावथुन आरो एलबामफोरा दाबो गोसारनानै दं आरो खायसे गोबाङानो गोमालांनो हमबाय, नाथाय दासिमबो बिथांनि फाव खालामनायफोरा जोबोरैनो एक्सपार्ट जायो। बिथाङा 2019 मायथाइयावनो सासे समायना बर' सिख्ला रैरुब बसुमतारीजों जुलि जायो आरो बिथांमोना सासे हिन्जावसा गथ'सानि बिमा आरो बिफा जाहैबाय। स' लोगोफोर, दायो आरो बिथांमोना फिन नैथि गथ'नि बिमा आरो बिफा जानो थांगासिनो दं। रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय बिथांमोननिसिम, जाहाथे बिथांमोननि स्वीट फेमिलिया आरोबाव समायनासिन जायो।